गलाघाट जिल्ला ब्रह्म धोरोमनि गागि आफादनि लिंथुमनायाव लाइमोन, आइजो आरो प्रचार संसद जथायै गासै मोनब्रै आफादनि सांग्रांथि मेल जानानै थाङो। गलाघाट जिल्लानि जयन्तिपुर बर' गुदि फरायसालियाव। बे हाबाफारियाव माखासे गोबां बाथ्राफोरखौ लानानै गुवारै सावरायनाय जायो। बेजों लोगोसेयैनो गलाघाट जिल्ला ब्रह्म धोरोम लाइमोन आफादा गोबाव समनिफ्रायनो माखासे जेंनानि थाखाय थाद'नानै दङमोन। बेखौबो दिनै सावरायनायनि गेजेरजों गोजाम आफादखौ सिफायनानै गोदान बिबानगिरि सायख'फिननायजों दाफुंनाय जायो। हाबाफारियावनो मेलखौ बेखेवनानै होयो गलाघाट जिल्ला ब्रह्म धोरोम आफादनि गाहाय नेहाथारि सुतल बसुमतारिया। गलाघाट जिल्ला लाइमोन आफादनि गोजाम आफादखौ सिफायनानै गोदान आफादगिरि महरै बिरफुं स्वर्गियारि आरो गाहाय नेहाथारि नगेन बसुमतारि। मख'जाथावदि बे हाबाफारियाव बाहागो लायो दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनि लोगो गाहाय नेहाथारि मुश्री पबित्र भद्र ब्रह्म, गलाघाट जिल्ला ब्रह्म धोरोम आफादनि गाहाय प्रचारक मुश्री सनाराम बसुमतारि आरो लोगो गाहाय प्रचारक मुश्री बिरद ब्रह्म। दुलाराय ब्रह्म धोरोम लाइमोन आफादनि लोगो आफादगिरि मुश्री नीलेश्वर ब्रह्म, फोसावदिं नेहाथारि मुश्री अरुण ब्रह्म आरो लोगो गेलेमु नेहाथारि मुश्री नगेन बसुमतारि बिथांमोना। मख'जाथावदि बे हाबाफारियाव बाहागो लायो दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनि लोगो गाहाय नेहाथारि मुश्री पबित्र भद्र ब्रह्म, गलाघाट जिल्ला ब्रह्म धोरोम आफादनि गाहाय प्रचारक मुश्री सनाराम बसुमतारि आरो लोगो गाहाय प्रचारक मुश्री बिरद ब्रह्म।